मा जाखो? मानो सिगारेट सोबदों दे? सिगारेट सोबनाया देहानि थाखाय मोजां नङाना? आं दिनै नोंजों रायलायनो गोसो गैथ'आ दावसे देलाय। आंखौ हारसिङै थानो हो। आं मिथिखादों दे नोङो रागा जोंदों दुखु जादों होननानै आरो बेखौ मिथिनानैसो आं नोंनि खाथियाव फैदों मिथिबायना? आरो बे सिगारेट सोबनायखौ गार मिथिबाय देहानि थाखाय मोजां नङा। आं बुंबायना आंखौ हारसिङै थानो हो। आं नोंखौ हारसिं थानो होआ माथो। हारसिं थानानै गोसोफोरखौ गाज्रि मोनोबा नोङो? जाजार बुंबाय थानांलालाय नों आंखौ हारसिङै थानो हो। दुखु जानाय मानसिखौ हारसिङै थानो होजायाना? धोद जानाय नंलालै नोंजों। हारसिङैबो गोजोन थानो मोना। आयौ माला इमान दुखु जाबाय आरो बियो हारसिं थानो लुगैलायनाय। ओइ दावसे देलाय माहाय नोङो आंखौ गारि गारि फैबाय थायो? मिथिबायना नारजि बुदाङा बिराद दुखु जादों। दुखुआलाय आंनावबो दङ आरो गोसोबायदि मेलायाव फैनानैबाबो बुस्थु बायनो हाया। दिनै ओंखामल' आरो ओंख्रिल' जानानै थांनानै दं आंहाथ'। बिनि थाखायनो दुखु। नोंनाबा नारजि बुदाङा सोमसिजों ब्रेकआप जालायबाय मिथिबायना? जागोनसो बे दसे सम ओरैनो नांलायनायखौनो गाबोननो मोजां जाफिनगोन। होमबाबो नारजि बुदांखौ बिदि दुखुआव थाजानो बायो मिथिबायना? थुलाय नारजि बुदांखौ नाहैनि। हाय जाजा दोनबाय थायो नोंबो। थुबाय लोगोनि प्रमिस। थ'। औ आइ मामोन? मा दिरुं नांगौ? मानो? मोसौ खानो? जागोन दे आं लानानै थांगोन। आयौ बाला माथो दिरुंसो बायबायहाय बे नारजि बुदाङा। गोजोननाय थाबाय। आयौ बाला हाफां नारजि बुदाङा मानो दिरुं बायखोबाय? सोमसिजों नांलायलायनानै थैनोसो ओंखारखोना माखोबाय बेलाय? ओइ जानला मानला बुंबाय थानाङा बालदों। थोलाय नारजि बुदाङा मा खालामनो नागिरदों थांफानि? नोंखौ हालाहाय आं। थोबाय। नैबे एसेबां मोजां दंफांखौनो मानसिफोरा दानफायनो नागिरबाय थायोलै। बे दंफांनि थाखायसो जों अक्सिजेन मोनदों, हां लानानै थानो हादों। सरकारालाय मानैसोबो बुजिनो नागिराब्रा। आरो जोंनि हादरा एसेबां जौगानायबो नङा दे आर्टिफिसियेल खालामनानै बार लानो, अखा हाहोनो। मा जाबावगोनलै बे जोंनि आसाम सरकारजोंबो। खालि दंफां दानफायनायावल' गोसो होसै। आयौ बाला फासि नांनानै थैनो नागिरखोना माखोबाय बेलाय? आं मिथियाहाय। आं हले गिबायसो दे। गियो नामा? बोरैबा थैबाय बायनांगौबा मा जानांगौ जाखो? ओरैनोबा नारजि बुदांजों आंजों दाबायदियाव हाबा जानानै गथ' खाङोब्ला जि साय जागोनहाय बाला। जिबौना नेवलाय जाखोब्रा बेलाय? खोमसिजोंबो मोजां नुलाय लांलालै। र' दिरुंजोंनो खुबै हरना नायनि आं मा बुस्थुमार बेयो। नारजि बुदां आं नोंखौ बेफोरबायदि मालाबाबो खालामनो होआ मिथिबायना? औथ' आरो नारजि बुदां बेफोरबायदि खालामनाया मोजां नङाथ'। गावनि जिउजों मालाबाबो गेलेनो नाङा। मोनसेल'सो जिउ मोनदों बेखौ ओरैनो खहा खालामनो दासान। औ बाल नारजि बुदां आं मिथिगौ नोंनि गोसोआ दुखु मोनदों। बिदि होननानै नोङो गावखौनो बिदि दा खालामबाय। आच्छा मोनसे खोथा बुजिनो मोनाखै आं। नोंसोरो आंनि उन मानो फैगासिनो दङलै? मानो होनोब्ला जों नोंखौ अनो बाल। ओमफ्राय आंथ' नोंनि जिउखौ गोमाजानो गियो मिथिबायना? बेनिखायनो नों गावनि जिउजों दा गेलेबाल नारजि बुदां। नोंसोर आंखौ सान्ति होमारलालै। न'आवनो थांनोसै आं। न'आव थांनोसै? थारमाने बियो न'आव थैनो नागिरदों। आयौ बाला थोलाय थांनि। बिसानि न'आव बिमा बिफानो खोन्थाहैनि। औ बाला नङाबा जोंसो दाय जागारगारगोन। थु। अके। ओइ सोमसि मा जाखो? मानो गाबदों? नारजि बुदाङा आंखौ गोरोन्थि बुजिबाय। आंखौ थफिरामजों बायदिसिना सानबाय बियो। आयौ मानोबा? थफिरामजों सोरखियाव गाखोहैनायखौ नुनानैनो रागा जोंदों बियो। थफिरामखौथ' आं जेबोखौनो सानाखै। थफिरामा जुदि आंखौ माबा मोनसे सानखोमायो बेखौथ' आं मिन्थिया। आरो थफिरामा आंखौ दासिमबो जेबोखौनो बुङाखै। लोगो हिसाबैसो रायलायो। आं मालायनि गेजेरावलाय माथो बुंबावनो? खालि आं बेखौल' बुंगोन आरो ना नारजि बुदांजों नोंजों मोजां लोगो हमलायनानै रायलायफिनबानो जायो। आरो बेफोरबायदि फिसा मेगन सालायनाय नांलायनायालाय थाखायोना रिलेशनशिपआव। थुदो न'आव थांनोसै गाबबाय थानांला। बापा ओइ सोमस्रि नों गाबबाय? ओइ सोमस्रि मानो गाबखो नोङो? सोर गाबखो नोंखौ? सिरि था नोङो आंजों रायलायनाङा। बापा ओइ मानोब्रा? नोंजों मानो रायलायालासिनो थानांगौ जाखोब्रा आंलाय? आं हानाय नङाना नोंजों रायलायालासिनो थानो। सिरि था नोङो। नोंनि थाखायनो नारजि बुदाङा दिनै आंखौ गोरोन्थि बुजिबाय। बापा ओइ आंनि थाखाय? आंलाय मा खालामखोब्रा? आं जेबोखौनो खालामाखै। आच्छा सोरखियाव गाखोनायखौ नुनानै नारजि बुदाङा मेगन सादों आरो ना? मा एसे मोजां नुथारोब्रा मालायफोरनि नांलायनायफोरखौलाय हो बमर'? आं मिन्थियालै बेफोरखौ।
सन्थला थानाय मोनबा दा खुदै गलायनानै जि मोजां नायगौमोनलै बियो बुस्थुआ मा होननानै नायैसो आं गल' होनलायलायना ओइ मालाया मा जायो जाबाय थाथोंलै मेला नायनो फैनाया बिसिनि नांलाय खमलायखौ नायनो फैयाखैलां ओइ थुदो थांनोसै अच्छा बारु थाइबानि लारु थौ बे नार्जि बुदाङा इसिबां मोजां गार्लफ्रेन्डखौलाय मानो दाउट जानांगौब्रा सन्देह खालामनांगौ जाखोब्रा बिदि सन्देह खालामनाङामोन ना बियो अन्नानै नों आंजों रायलायनांला दुमफाव थुदो थांनोसै ओइ समस्रि ओइ सिखिरि आंखौ गाज्रि मोननाङाब्रा आं जेबोखौनो खालामाखै दासो जादों बेबायदिनो नार्जि बुदाङा समस्रिखौ गारबा बिराद मोजां मोनगोन आं जेब्ला समस्रिया ब्रेकआप खालामनानै दुखु जायो गाबो अब्ला आंनि फाफ्लिखौ आङो समस्रिनि खर'आव होनानै होगोन जाहाथे बे रुखु रुखु गाबनानै गावनि गोसो सिंनि दुखु दाहाफोरखौ स्रां हगारहरनो हायो आरो आंनि थांखिया बेल' वाइलाइला जामाइला माथो बेलेगथारलै बिथिंजायलाय जायगाया चाइनिसनि जाखोना जापानिसनि जाखोब्रा बांद्राय मिथिलाय लाङाना आंबो मोनथिलाय लाङालै ओइ चाइनिससो जागोन नामाथाय ओइ जापानिससो जागोन बायदि मोनदोंलै आं माथो दखानिखौबो जापानिस बायदि नुलाय लांबायलै ओइ नोङो जापानिस रायलायनो रोङो नामाब्रा आं जापानिसबो रोङा चाइनिसबो रोङालै अच्छा बारु थाइबानि लारु र माथो मेलायाव एक्जिबिसनबो जालायलायथारदों पाक्का जापान हादरनि मानसिखा बियो मासे ओहायो गजाइमास आरिगाथ' गजाइमास जादोंना जायाखैलै बुंनायालाय आहायो दना गयो देसका गजाइमास लथब गजाइमास ओइ मा रायलायबाय थायोब्रा बेलाय ओइ थांसै बैथिंजाय बै माथो नोंसोरसो आइला माथो बुहेसोलै मा एसे साइज जाथारखोब्रा बुहे माथो अमा राजाबे जोंनो मेथाइ जाहोलाय अच्छा बारु मा जानो नोंसोरलाय फ्रेन्स फ्राइज जानि आंबो फ्रेन्स फ्राइज जानाय नायनो लुगैदों मा बुस्थुलै आं मिथिलाय लाङा गाबागाव बिनानै जा दे फैसाखौ आं होगोन दे होमबालाय ओइ फैसा दंमारोना नोंनाव दङब्रा दङ नैबे अमा राजानाव फैसा गैया खोथायानो थाया होद ओरैनोबालाय माथो फैसाखौनो होआलै नों जोंनो सिख्लाफोरनि खेथ्रआव आंना फैसाया थाइसेबाबो 10 थाखाबाबो थायोब्रा नोंसोरनोलाय मानो होनांगौ जाखोब्रा दा अमा राजा जारोमोन जा मा नांगौ जाबानो जाबाय थेंक इउ अमा राजा जों थांनोसै दे आया माथो खारबायबोलै माथो खालामनो नांबावगौमोन नोंलाय सिख्लाफोरखौलाय मेथाइ मोनजाबाय मालाय थांबाय नों मा बुजिनो गोसो सिंनि खोथा बम्र भाइ नों जेबो बुजिया थुदो बे साला सन्थलायाबो मान दाबो फैयालै फन खालामनि हेलौ सन्थला बहा दङब्रा मा नायखो नोंलाय मा गोदान बुस्थु नुलायखोब्रा र थांगौ ओइ अमा राजा सन्थलाया माखौबा नायनानै गोमोनानै थालायबायलै बेखौ लाबोआबा जाबावगोन दा बे हारसिंथ' फैनो रोंनाय नङालै थुलाय लायनि मालाबा दाउटसो जायो आं बे मानसिखौ जाम्बा लिस्टाव गोलैयो ना बेंग्रा लिस्टाव गोलैयो ना अख्रा लिस्टाव गोलैयो ना सियान लिस्टाव गोलैयो एसे दाउटसो दं आंहा दे उनाव दाउट जाबाय था थौ नायगोरनि अच्छा बारु थाइबानि लारु I love you too नों आंखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनाङा दे नोंबो आंखौ गारनानै गुबुन सिख्ला लानाङा दे जागोन दे दिनैनिफ्राय जों समायखिरा लालायबाय दिनैनिफ्राय जों थैस' थांस'नि रायजो जासिगोन नंगौना नङालै फै होमबा नोंखौ बिखायाव गोबानानै लानि जागोन दे सना वाइलाइला सन्थला नोंलाय माथो फिल्म नायगासिनो दङब्रा आवलै बुस्थुआ मा बियो होननानै नायगासिनो दङ आं जोंहा बेखौनो माबा मोनसे जाबायसो खोमा साननानै हाखु दाखु फैलायदों थुदो मेलायाव थांनोसै रा थाङा नोंसोर मिथिगौ ना बै सिख्लाया सोर गाव बुरानि फिसाजो बेनिखायनो नायबाय थादों आं मालायनि बेफोरबायदि मोजां मोनलायनायखौलाय मा नायबाय थानांगौब्रा सन्थला थुदो रा बे स्वाद गाव बुराया आंखौ दाखालि लासिं खालामदोंमोन ना रा बेनि फिसाजोखौबो फटक साफायनि आं र जुम खालामना भिडिअबो लानि थुदो बेवहाय थाबाय थाजाया होमबालाय दंफां बारियाव थांनोसै नामा जागोन दे दंफां बारियावनो थांसै थुदो अके दंफां बारियाव थांनो होनखो ना माखोलै थांदो जेबो बुंथारालै आंथ' गाबोन थांनानै गाव बुराखौ बखिहैनो हाबानो जाबाय जाम्बा लोगो नोंथांमोन बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि एपिसडखौ जोंहा गुबुन मोनसे एपिसड बानायनांगौ दङ सिजन 1निखौ बेनिखायनो बेवहाय गुसुं बानायबाय दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो थाबैनो 100K खालामना होयोब्ला जोबोद मोजां दे बाय